हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मिथिसार प्रडाक्शन खेबसे फिन बरायबावबाय दिनैथ' दमासि जाबाय नङा होमबा मागो 1 तारिख मानदे जों दा माने दस्रा एसे माने बेरायनो नागिरदों आरोना माथो खालामनो कन्टेन्टखौनो मोना लोगोफोरना खालि बेरायनायनि कन्टेन्ट बेरायनायनि भिडिअ लाबोनाय जायो नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनहा दुखु मोननाङा दा जोङो दस्रायाव थांनो नागिरदों आरोना मोनसे जायगायावहाय माने जोंनिनो न'नि बारा गोजान जाया आरोना बिदिनो जोंनि न'नि 10-12 किल'मिटार जायो आरोना जों बे मोनसे जायगायाव थांनो नागिरदों माने बाव प्रग्राम दं आरोना मोनसे ओमफ्राय माने ओरैनो हाजो फिसाबो दं आरोना पिकनिक स्पट दं ओरैनो मागोनि पिकनिक जाथावथाव जों बाव थांसै आरोना दा नै आं बे बिदा जानायनि न'आव दंफैयो दा बे एसे माने दुगैदों आरो फ्रेस जागासिनो ओंखारसै थ' लोगोफोर नोंथांमोना मा नायलांदो गाइस मोननाय बेनो बिदामोननि माने गामि आरोना माने हादान बायदि नुयो गाइसमोन खिन्थु बे हादान नङा गय बागान सारि सारि लारि लारि दं आरोना जेरावबो हादान बायदि नुयो दा नै बिसोरखौ नेदों आरोना हामसिनि थाखाय माने वेट खालामगासिनो दं बेजों थांगोन गारिजों बेदर लाबोगासिनो बेदर सलायसि बाजार थ' गाइसमोन जों दा पिकनिक स्पटआव फैबाय आरोना नै बिराद गुवार बालाबारि आरोना बैजों बिराद गारि दं बैजोंहाय जों माने नैबे फिसासा बैग्रि फुङावनो ओरै सानदुंजों आरोना ओरैबो बे फिसासा सानदुंआवनो जों दा फैबाय आरोना थ' जों दा बेदर सेक होदों आरोना नोंथांमोना नायदो नै बिराद हिट आरोना बे बालाबारि नालाय माने बना बिराद गोरा गोरा मोनो ओमफ्राय नै जों दाबो बेदर सेक होदों नै वाव गाइसमोन नोंथांमोना बे एरियायावहाय माने बे लकेसनाव जानोबा आंनि डिसक्रिपसनावहाय आंनि नाम्बारखौ होगोन नोंथांमोनाव कल खालामबानो जाबाय अरा नै बिराद साइज जाबाय आच्छा दा बिथाङा मा होनो जोंना बसा माने बे एरियाखौहाय मोजां बयबो फै बिराद मोजां ओरै अन्थाइबारि बालाबारि ना ओरै नुवाखै गारिया जेव बिराद गारि दं गाइसमोन नै सिख्लाजोब गासिबो मानसिमोन ओरैहाय माने गुवाहाटिफोरनिफ्रायबो एसामिस मानसिफोर फैयो आरोना बिरादनो गारि घरा लानानै ना मा होनो नंगौ बिराद मानसि फैबाय हनै दाबो फैगासिनो दंलै बयबो फै जों माने साबा आरोना नै जोंबा दं ओमफ्राय ओरै साथाम दङ होमबा जों बेदरखौ सेक होना लागोन ने गाइसमोन आं दा खोन्थागोन अरा नै बिराद हिट जाबाय आरे खामबायथ' बियो नै गोसोम जाजोब्बाय ओमफ्राय नों मानसिबो बुजिया सावफेरा नामा सेक होफेरा नामा हा हेल' गाइसमोन नै जों दा बेदर सेक होनाया दहायनोसो खोन्थानाया जाबाय आरोना नै ना औवायानो नै बायजोब्बाय आरोना मोजां जानाय नङा वाव गाइसमोन बिराद हिट जाबाय bisa halo जाजायो सुन गाइसमोन दुखुनांथाव माने होनबा आं गहोबाय आरोना नै नायदो सेस हाथफ्ला गजोब्बाय थ' जाबाय लादो जाजायो सुना जानोसै आरोना गाइसमोन सरि थ' थौदो नों सिवखाबासो नोंजे नोंनि बिराद खस्थ' आरोना माने दिनै सान्दुं नुनो नालाय नै गारियानो बिराद बोखोबोगासिनो दा नै जों बाव फैबाय आरोना बेदरा नै बिराद हिट जाबाय ना नै गारियाबो लाबोनांबाय अन्थाइ बारिजों नालाय लोगोफोरना बेनि थाखाय बिराद दिगदार जायो बेदर सेक होनाया मोजां जायासै गाइसमोन गोग्लैजोब्बाय नालाय जों दा लोंबाय जाबाय आरोना माने आं दा दैयाव दुगैनानै आरोना गाइसमोन गारिया नै बावनो दं गारिया जोंनि लोगोफोर दं आरोना नै सेलफि लागासिनो नै जोंनि सार दं सासे बेबो सार नैबो साथामा आंनि सार आरोना गाइसमोन बिसोर माने बिराद इन्टेलिजेन्ट आरोना
दा नै जोंना सारमोनहा माने सेल्फि लागासिनो दा आं माने दैयाव दुगैना गाइसमोन जों जाखांबाय लोंखांबाय माने आं दैयाव दुगैनो नागिरदों नै जोंना ब्र'आ सासे दं ब्र' हाय हायन आदसा नै थारन सार ओइ गाइसमोन हायन सानैबो गाइसमोन नाय लाल सानैबो बिराद सेल्फि लादों आरोना गाइसमोन सानै माने भिडिअ बानायदों आरोना नायदो देन्जार नुयो आरोना गाइसमोन नायदो नै बिथांमोना नावला सार वाव गाइसमोन आंनि जुदि सोरबा फेन दंबा हिन्जावफ्रा कमेन्ट खालामनो हागोन बिनि नाम्बारखौ आं होनो हागोन सोरबा जुदि फसायोबा नायदो बिराद हेन्डसाम बिराद कुइट आरोना लुगा देन्जार बेना बिथाङा सिंगेल बे जाहैबाय माने संकस दै आरोना जोंनि बिमा दै संकस बिराद मोजां ओरै बिराद गुवार सोरबाफोर माने गाइसमोन पिकनिक जानो गोसो दंबा माने सोरबाफोर माने दंबा फैनो हागोन नै बिथाङा जोंना नायदो गाइसमोन सिख्लाफोर आंनि फेन दंबा नाम्बार बिनो हागोन आं नाम्बार हरनो हागोन वाव गाइसमोन स्पेक खनायजों माने देन्जार हिट नुदों नायदो